बाक्सा जिल्ला एबसुआबो दिनै फालिदों 36थि बड'लेण्ड मुंख्लं सान। गुबुन गुबुन जिल्लाफोरबादिनो दिनै बड'लेण्ड मुंख्लं सानखौ बाक्सा जिल्ला एबसुआबो मसलपुराव थानाय नारेंपुराव दखरा एबसुनि मददजों फालिनाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै मुंख्लंफोरनि सावगारियाव बिबार बावजेनो बिटिसिनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ लोगोसेनो जिल्ला आफाद आरो दखरा आफादनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लानानै बिबार बावदों। जोंनि बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि नायगिरिफोरनिसिम दिनैनि जि बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि दिनै मुंख्लं सान, बे मुंख्लं साननि बयनिसिमबो सिबिनाय खुलुमनाय आरो मान बावनायखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बावहरनाय जाबाय। जों बयबो मिथिगौ, मोनसे हारिया जौगानोब्ला गावनि मोनथायखौ मोननांगौब्ला जुजिनानैसो बे मुलुगाव थांनानै थादों आरो बर' माहारियाबो बिनिनो मोनसेमोन। मोनसे समाव जाय समाव बर' हारिया गोग्लैसोनाय हारिमोन, जाय समाव बर' माहारिखौ मुगैदोंमोन, बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय आलादा रायजोनि मोनसे सोमावसारनाया जादोंमोन आरो बिनिनो दिनैनि जुनाव सुजित नार्जारि बे बाहागो लानो थांनाय गुवाहाटीयाव बाहागो लानानै फैनायनि समाव टिहु जोंनि बाक्सानि साखाथियावनो बिथाङा एटा खालामजायो आरो बे एटा खालामजानायाव दिनै बिथाङा मुंख्लं जानो गोनां जादों आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दिनै सानसेनि हाबाफारि लानानै नारेंपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों नारेंपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव लोगोसे बे गेवलां मोनसे सावरायनाय, बे सावरायमेलबो लानाय जादों। बेवहाय जोंहा बाहागो लानो हादों सुजित नार्जारिनि मुसुखायाव बिबार बावजेनगिरि हिसाबै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि सोमखोर आदा, लोगोसे मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनायाव बिटिसिनि बिटिआरनि मानगिदिर स्पिकार खाथिराम बर' बिथांमोना बाहागो लादों। बेजों लोगोसे जोङो दिनैनि दिनाव बर' माहारिखौ दानो थाखाय जे गोबां मुंख्लंफोर जालांबाय बावसोमलांबाय, गावनि जिउ सम गासैखौ बावसोमनानै बर' माहारिखौ नैबे अबस्थासिम लाबोबाय। दा इयुनाव जोङो बबे दिगजों लानानै बबेथिं जों लांबावनो हायो, लाइमोनफोरनि जे दैदेननायाव आरो लाइमोनफोरनि नाजानायाव लाइमोनफोरा जाहाथे दिनैसिमबो जुजिनांगौआ दिनै बर' माहारियाव दङ। दा बिनि थाखायनो बे समाव दिनै जोङो सावरायनायनि गेजेरजों जोङो बायदि हाबाफारि दिनैबो बायदि बिथिङाव राव, हारिमु, थुनलाइ, जोंनि मोनथाय बायदि बिथिङाव जुजिनांगौ जादों। बे जुजिनायाव जेब्लायबो जों दुलाराय बर' फरायसा आफादा आगान होलांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाखौ मदद लानानै सिगांनि जिखिनि मुंख्लंफोर, बे मुंख्लंफोरनि सिमांखौ जाफुंसार होनायाव जेब्लायबो नाजागोन। दिनैनि समाव हाथियार लानानै नैबे भारत बायदि हादोराव जुजिनानै माबा मोनसे मोनगोन बेखौ आङो माब्लाबाबो मिजिंथिया। मानो होननानै बुङोब्ला जोङो बिराद माहारिखौ सिबिनो थाखाय, बर' माहारिनो जुजिनो थाखाय हाथियार लानानै जुजिनाय मोननै आफादा दिनै ज' जानानै सुक्तियाव फैबाय। मोनथाम सुक्तिनि गेजेराव मोननै सुक्तियावनो बिथांमोना दंफायो। BLTजों सुक्ति जानाय मोनसे, NDFBजों सुक्ति जानाय मोनसे, दा माखासे बिटिआरनि दफाफोरा मावफुंनांगौ थाबाय। नैबे समाव भारतनि बायदि मोनसे इसेबां गिदिर हादोरजों आरो बेहाय ओरैबायदि डिफेन्स होननानै पलिसिफोरा आरो डिफेन्सआ जि ओरैबायदि स्ट्रं जाबाय स्ट्रं बानायनानै लादों भारत हादराव। दा बे हादर बायदिजों माबा मोनसे जुजिनानै, हाथियारजों जुजिनानै जोङो जे मोजां फिथाइ मोनगोन बेखौ माब्लाबाबो साननो हाया। दा नैबे समा जादों मेलेमनि जुजिनाय, नैबे समा जादों जोंनि सान्थौ सानस्रिनि जुजिनाय, नैबे समा जादों
जोंहा राजखान्थि बाबै जुजिनाय बे जुजिनायखौ जोङो बयबो बाहागो लानांगोन आरो राजखान्थि बाबैबो आरो लोगोसे जोंनि जे सोलोंथाइ बिथिङावबो जौगानांगौआ गोबां दङ नाथाय हाथियारजों लानानै जुजियोबा सोलोंथाइ बिथिङाव थालांगोन आरो जौगानाय बिथिङाव थालांखाथारो बे रोखाखा जोंबो मोनदांदों जोंबो मोनबोफेरबाय बेफोरबायदि बिथाखौ बा बैबायदि लेभेलखौ जों बारबोबाय नैबे समाव जाहाथे बयबो सुस्थिरै साननानै नैबे हाथियार लानानै जुजिनायनि अनगायै जाहाथे जोंनि दावहाया डेम'क्रेटिक भाबै जायो आरो मोनथाय मोननो लुगैनायफ्रा जाहाथे डेम'क्रेटिक भाबै जायो बेखौ खावलायबाय। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।